बिफानि जय बोराइ बाथौनि दा बयबो मिथिखायो दिनै दैमालुनि सावा जोबाखै होननानै बर' हारिया गोजोन जायाखै होननानै बे लेखाखौ जों आफा बोराइ बाथौनि सेराव जों दिनै खुलुमो खेरायो जों दिनै सानफ्रोमबो सोरां आलारि बाथि सिबिनानै बे दिनै बिर दैमालुनि साव सुबुंखौ जों दिनै जेरैबायदि सिबिबाय जेरैबायदि दिनै जों आर'ज खालामबाय हारिखौ खौसे खालामनो थाखाय जाथिया खौसे जानो थाखाय बयबो जानजि खानांगोन बयबो सुजिनांगोन। वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल लोगोफोर नैबे मोनसे बडी स्पेशल माने भिडिअनि सिरिज जानो थांगासिनो माने लोगोफोर दिनै आङो थांनो नागिरदों नागालेण्ड आरोना लाइफआव फार्स्ट टाइम थांगोन आं नागालेण्डआव माने मोनसे खामानि बे जे माने बे जे दोना लोगोफोर जोंनि बर'नि बायखोन्दा नेरसोन डिमापुरनि बायखोन्दा नेरसोना बर'फोरनिया थ' लोगोफोर बेयावनो माने मोनसे स्पेशल खामानिनि थाखाय माने थांनो ओंखारदों आरोना थ' थांनो मोननायखाय आंबो बिराद मोजां नांदों माने लोगोफोर मा खामानि जागोन दसेनो बुंगासिनो दे माने आं बहुत हाक्कार जाबाय माने आंनो लास आरोना दों मानसिफ्रा ओंखारजोब्बाय आयै थांसै दे बाय बाय आब' नै न'आव दंफायो न'आव दंफायो थादो दे फार्स्ट टाइमनि थाखाय बियो नागालेण्ड नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो मिथिलांगोन आरो मानि थाखाय थांदो मा खामानियाव थांगासिनो दसेनो बुंगासिनो दं दे हाय थादो दे नै फुरा नै खानायसो थागोन नाय खानायनिया मोननो गं ओंखारलाय गं लोगोफोर नै आं दायो सफैबाय माने जाय जायगानिफ्राय दायो आङो थांगोन नागालेण्डसिम माने जोंनि बायखोन्दा नेरसोन डिमापुरसिम आरोना ओमफ्राय बिनि मेन जाहोनानो जाबाय लोगोफोर नैबे जोंहा आनै आरो आमाय माने बिसोरो माने बेयाव मोनसे बिराद गिदिर मोनसे माने फुजा हैगोन आरो बे माबानि डिमापुरनि बायखोन्दा नेरसोनाव आरो थ' बिनि सोमोन्दै एसे मानि थाखाय फुजा हैगोन आरो बोरै जितु जों दा फुजा होनो गोनां दा जितु बाथौ बोराया जितु गियान होबाय फोरमायबाय बे फोरमायनाय लेखा जों मोनदांनानै जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनै जातिया आलाय सिलाय बा गोदाव सोराव दिनै हारिया खौसे गैया बा जों हारिया दिनै थांना थानो थाखाय गोहो बोलो जितु खौसे जायाखै आलाय सिलाय जाबाय थादो बे खौसे जायैयावनो बे मोनसे दिनै गोदो गोदायाव जितु बिर दैमालुनि मोनसे साव सुखुन नांना दङ होननानै जोंनि हारियावथ' बर' मानसिफ्रा गासिबो मिथिखायो नङा होमबा बे मिथिखानाय लेखायै जों दिनै इसोरनि मोनदांनाय बे मोनदांनायखौ जों मोननानै दिनै बिनि साव सुखुना बोरै उदार जानो हागोन बोरै मुक्ति मोनगोन बेखौ आंनि गोरबोआव फोरमायनायखौ आं लाबाय लानानै दिनै बिनि फोरमायनायखौ बुंदों बाथौ बोराया जिहेतु बिनि मुक्ति जागोन बे बिर दैमालुआवबो दिनै गोसोआव गोसोखांहोबाय दिनै आंखौ मुक्ति खालामनोबा रुपुहि दैमानि दै गोथार लानानै 108नि दै गोथार लुनायजों आंखौ दिनै सान्ति खालाम आरो 100 मोनसे आलारि बाथि फोजोंनानै सान्ति खालामनांगोन लाइजु गांबा दिनै गय जरा फाथै जरा जराबा होनानै दिनै दाहाल थुंग्रि बोरला थिर बावनानै बिसोरनि जगार हाथियारखौ बावनानै बिसोरखौ बरायनानै बिसोरखौ सान्ति खालामनो होदों बेजोंनो दिनै उद्धार जागोन होनना बुंदों बे साव सपनखौ बे बोखांना लागोन होनना बुंदों बेनिफ्राय जों दिनै बेखिनिखौ मावलांनो थाखाय आगान सुरनो थाखाय जों आखायाव लाबाय दिनै मियानिफ्रायनो बे सनिबार खालानिफ्राय दै गंगाखौ जों रुपुहि दैसायाव लायबाय लायनानै जों बरायना लाबोबाय दिनै आरो दिनै बेलासे जों रबिबार बे मोनाबिलि समाव जों दिनै बेयाव थांनो थाखाय आखायाव लाबाय जों दावबायलांनो थाखाय रायजो राजा गासिबो लाबाय आरो दिनै गारि मथर जों गंथाम दिनै बेखिनि बास गारि होदो बेखौ दिनै जोंनि गेदेमाफोरानो जोंखौ मदद खालामदो बिसोरनि थाखायबो जों रोजा रोजा साबायखर बावहरदों जाहाथे बिसोरबो दिनै हारिखौ जौगालांनायनि मोनसे उन्नति खालामनो हाथों बा खौसे खालामलांनो हाथों बिसार आसारजों दिनै देरहासार जाफुंनो हाथों बेखौनो जों आसा फारिनाय थायो आरो दा नैबे जों ओंखारलांनो थाखाय आगान सुरनोसै दा बेयाव जिथु हाबाफारि जों मावहैगोन 108नि जिथु आलारि बाथि फोजोंगोन दै लुगोन बेजों बे मुक्ति जाहैगोन आरो जितु सासे बारा थांदोंबाबो बिसोरो मावनो मोननाय नङा आरो लोगोआव थांफागोन आरो 108 जोना होनांगोन आरो दैखौ होनांगोन आलारि बाथिखौबो 108आनो लगायनांगोन गंसे गंसे दा बेखिनिखौ खालामनाय जाहैसिगोन आरो जोङो जाहाथे जोंनि बर' हारिया थांना थाथों रायजोआ उदां जाथों रायजोआ खौसे फैथों बयबो हान्थि मोनथों होनना जों बेखिनिखौ दुखु खस्थ' सहायनानैबाबो जों मावलांनो थाखाय आगान सुरबाय आरो दा बेखिनि जों ओंखारलांनोसै आंनि बे बाथौ मन्दिर बे बाथौ मन्दिराव आं गियान मोनदों गोदान आंनि बाथौ मन्दिर नै बिराद बोरै बनायबाय बे न'खर न'खरा पुरिया सयजन दङ फिसाला सानै बिहामजो सासे बेनिफ्राय फिसाजो खानै जों सानै माने इसोरनि थिननाय हिसाबै बर' हारिनि थाखाय बर' हारिनि मोजांनि थाखाय दा बयबो जुदि मोजां मोनदोंबा बयबो साबायखर बावहरथों नङा होमबा आसलते जों गासै बर' हारिनि मोजांनि थाखायनो खालामखादों बेखौ थ' दायो जों आवगायलांनोसै टु नागालेण्ड डिमापुर फार्स्ट टाइम थांगोन आरो नागालेण्डआव
तलफोर जि हायो देखायलांगासिनो गासै मानसिफोरा 100नि बारा दोङो बास गंनै दोङो आरो देखायलांगासिनो तलफोरनि दायो जोङो आवगायलांसै बास गंनै थ' माने बास गंनैखौ माने जोंनिया स्पिकार सार बिस्वजित दैमारि सारा होदों आरो बेजों लोगोसे जोबस्रां सार बास गंथाम गंअनि मोनसे एसे मिनि बास गंथाम बिनिफ्राय ओमफ्राय सार दावबायसायाबो जोंनिया EM सारा बिथाङाबो एसे अनसुंथाइ होदों थ' बिथांमोननि अननायावनो दायो बर' हारिनि मोजांनि थाखाय दायो जोङो नागालेण्डसिम आवगायलांसै नै बाथौआ आनिलानि बाजैनि बे बाजैया जोंनिया लोगोआनो खानायल'सो तेरनाम तेरनाम दे आदा ने थाथ' दे मोजां मोनदों दे थांनोसै गारियाव होबाय तलफोरनि फाइनालि नागालेण्ड सहैबाय 12 घन्टा गारि गाखोनायनि धेमालि नङा दे 12 घन्टा गाखोनाया जोङो माने मोनानि खाथायाव गाखोदोंमोन ओमफ्राय दायो माने 6टायाव सहैबाय आरो ना माने एप्रक्स 11 आवार्स जाबाय थ' लोगोफोरनि जोंनि बर'नि बायखोन्दा नोगोरजों गोदो गोदायनिफ्राय माने फरायनो मोननाय थ' लोगोफोरनि दायो आंनि मोखां सेरावनो दङ लोगोफोर देखायनोसै ना जोंनि बर'नि गोदोनि राजा महाराजाफोरनि डिमापुराव थानाय बायखोन्दा नोजोर लोगोफोर नै आंनि सेराव टेन्टारे दिस इज द काछारी किंडम अफ बड'स नै नायदो गोदोनिफ्राय फैगोन सानदोंमोन फार्स्ट टाइम दिनै फैबाय आरो नै किरन फायला बोरै मोनदो बरिया ना बहुत माने फैगोन साननाया दिनै जाबाय आरो थ' दायो जोंनिया माने खामानिया जाबाय नियाव फुजा होनाय हा आनैखौ माने इसोरा थिननाय हिसाबै माने आनैया नियाव फैबाय फैनानै माने नियाव जोंनि बर' हारिनि ब्राइट फिउचारनि थाखाय मोजांनि थाखाय जाहाथे बर' हारिया माने ज' जानानै आवगायलांनो हायो बिनि थाखाय इसोरनि आर'ज गाबगोन थ' लोगोफोर नैबे जागायानो जाबाय नै मोननैसो माबाफोरा जामख'नो हमबाय नैफोरो जास्ट फर इर'सन नामा मिथिला माबा जाबाय आरो ना नैफोर बायबाय माने मोननैसोआ जास्ट माने गोमालांनायनि लामायाव आरो मोननैसोआ नैफोरबो माने अन्थाइ ना इयो बेसेबांबा आरो बहुत बोसोरनि ना थावजेन्डस अफ इयार्सनि अन्थाइफोरो नै काछारी किंडम मोनसे बे गिदिर बा आर्किटेक्चार नागालेण्डनि बे डिमापुरनि बायखोन्दा नेरसोनाव फैनानै बिदि गावनि आर'नाइ गस्ला आरो गामसा गाननानै माने फुजायाव खुलुमनो मोननायखौ माने आं गावखौनो बहुत माने भाग्यबान सानदों आरो दा लोगोफोर दिनै आं बे फुजानि माने A to Z गासैखौबो आं लोगोफोर देखायनो नाजानोसै बोरै खालामनाय जादों मा खालामनाय जादों मानि थाखाय खालामनाय जादों थ' लोगोफोर गासैखौबो आङो A to Z देखायलांगासिनो दे थ' लोगोफोर बहुत इम्परटेन्ट बेनि बे जोंनि बर' हारिनि माने मोनसे हारिनि थाखाय बे मोनसे भिडिअआ बहुत स्पेसियेल भिडिअ बियो आंनि लाइफनि बहुत स्पेसियेल भिडिअ दायो गासै बेयाव 101 आलारि बाथि दायो लगायनाय जादों थ' गासैबो देखायलांगासिनो दे थ' गासैबो लोगोफोर गोसो होनानै नायबानो जाबाय नै दायो नियाव फुजा होनाय जाबाय बायखोन्दा नेरसोननि गेटआव दायो नै एन्ट्रि होबाय जों थ' लोगोफोरनि नायदो फार्स्ट टाइम लाइफआव बिजाबफोरावसो खोनाबाय थायोमोन ना जोंनि बर'नि बायखोन्दा नेरसोन दं होननानै डिमापुराव थ' नै फाइनालि दायो फुजाया सोलिगासिनो खाथियाव बोना लांथ' आलारि बाथिखौनो थिखांनानै लांथ' गासै 101 आलारि बाथि दायो बेयाव सावनाय जादों नै जागोन दे नै सावखांबाय ने सावखांबाय आलारि बाथि दायो नै गासै बेयाव 101 मानसिफोर दङ ओमफ्राय दायो लोगोफोर दायो दांसै आं जायखौ बिजाबावसो मोनबाय थायोमोन ना बिजाबफोरावसो नै अन्थाइनि दाजानाय बा आर्किटेक्चार नैबे जाबाय गोदोनि नैबेयाव ना आखाइजों दानाय बा हिसान साल फिसा साल गान्दै आच्छा नैबे गान्दै नैबे फावरि मोसाग्रा बे माखु नैबे बर' राजाया माबायाव हाजोआव रायजो जानायाव
Abaya aku tanah balet ini. Oke siwari ini. दाय दसे उनाव नै आनैमोना थुंग्रि गानाय मोसासिगोन ओरैबायदि गोबौ थुंग्रियाव आनैमोन दायो गाखोसिगोन मोनसे जोंनि बर' हारिनि सक्ति हाबसिगोन ना थ' दसे उनाव आनैमोन देखायगासिनो दे थुंग्रि गानाय मोसानाय फुरा लाइभ सिनायथि हाबाफारियाव आङो सिनायथि होनो सानदों बड' कसारि अट'नमास वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि EM सार बिथां श्री प्रदीप स्वर्गियारी बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानज'नि गुरै खावलायबाय लोगोसे दङ बे हाबाफारियावनो समायना जादों फिसाफोर गोजोनग्लायदों गोजोनग्लायजों बारहा दै बाराव गासैबो फैनानै आशीर्बाद होफैदो दै गोथार खालामनायनि जै शान्ति खालामनायनि जै जोंनि लुनायखौ थान्दा खालामनायनि जै खौसेथिनि जै खौसेथिनि
दायो नै गोदान बर'नि बायखोन्दा नेरसोनखौ गोथार खालामगासिनो गासै 100 मानसिया लोगो नांनानै दायो रुपुइ दैसानि दै दायो सारगासिनो जे जोंनि गोदोनि दैमालुनि साव एबा जे माबाफोर आखा थालांनाय माबाफोर साव होलांनाय बेफोर जाहाथे खारो बिनि थाखाय बे हाबाफारिखौ खालामनाय जादों जोंनि बर' हारिनि मोजांनि थाखाय नै जय बाबा नैबे आंनि दिदिनो गोरों गासिबो दाना शान्ति जानायनो फारौ गुफुर जरासे दैयाव हगारथारनांगोन दै फिसाफोर होमबानो जै जागोन देरहागोन 안 들어. 그러니까 여기 땅 이제 못 타죠.
Guru Subram Busumdaya orai som birdi malini. Ayo kita tanglay. 우리가 그나이니 저희들의 바토니 저희들 비르드 나루니 아하이 세라 세라 저희 시모모네 바바니 저희 불안한 바바니 저희들의 바토니 저희 브라마 비스트 모이사라 바니 저희 비스코르마니 아하이 세라 세라 लोगोफोर थ' दिनै माने बर'नि बायखोन्दा नोगोराव फैनायनि मेन जाहोन बिनि जाहोना मा बेखौ आं दायो जाय बिथाङा लाबोदों थ' बिथां आरो बिथांनि फिसाय थ' माने बिथांमोना लाबोदों माने दिनैनि बे गोदोर फुजाखौ थ' आंनि जायो आरोना थ' आंनि बेखौ माने लाबोनायनि गाहाय जाहोना मा नोंथांनि खुगानिफ्रायनो बुंना होदो खुलुमनाय थाबाय रायजो राजा बा जों बर' हारिनिफ्राय जों दिनै मोनदांनो हानाय दिनै आफा बोराइ बाथौआ जोंखौ दिनै जेरैबायदि फोरमायदोंमोन बे फोरमायनाय लेखानो जों दिनै बर' राजा बर' रानिनि गेजेराव जों जेसेबां जों दिनै हारिनि गेजेराव दिनै जोंनि हारिखौ बेंलांनाय दिनै बिर दैमालु दिनै बे दैमालुनि मुङाव जेसेबां दिनै सुथुरजों दिनै गाग्लोबजानानै सुथुरजों जेसेबां दिनै नासयजानानै बेनि जिउआ दिनै गोमोरलांबाय बे गोमोरलांनायनि नेरसोना दिनै बर' हारिनि गेजेराव दिनै सोमोनांनाय थालांबाय दा बयबो मिथिखायो दिनै दैमालुनि सावा जोबाखै होननानै बर' हारिया गोजोन जायाखै होननानै बयबो मिथिखायो दा बे लेखाखौ जों आफा बोराइ बाथौनि सेराव जों दिनै खुलुमो खेरायो जों दिनै सानफ्रोमबो सोरां आलारि बाथि सिबिनानै जों बेयावनो मोनदांनो हाबाय दिनै बाथौ बोराया जोंखौ फोरमायबाय बर' जाथिया आलाय सिलाय जालांबाय गोदाव सोराव जालांबाय खौसेथि गैया जालांबाय दिनै बर' हारियाव दिनै गोजोन गैया जालांबाय थेर बेथेर जालांबाय बेबायदिनो थेर बेथेरखौ नोंसोर सुस्रांना होनांगोन बा सान्थि खालामना होनांगोन दिनै सैथोजों सिबिनानै बेनि सावसुफोरखौ बोखांनो थाखाय माबायदि बोखांनो हागोन बे बिर दैमालुनि आत्मायाबो दिनै जोंखौ गोसोखांहोनानै बे दिनै बाथौ बोराइजोंनो गोरोबनानै जोंखौ फोरमायबाय बे सावसुफोरखौ बोखांना लायोबा बा दानगारनो हायोबा बेबायदि सैथोखौ नोंसोर दिनै खोनासंनांगोन होननानै दिनै गोथार बे सोनाबथिंनि रुपुहि दैसा बे दैसानि दैजोंसो आंखौ थुखैस्रांनानै गोथार खालामनानै 100 गंसे आलारि बाथि फोजोंनानै 100 लथासे दै सान्थि लुनानै गोथार खालामनानै लाइजु गांबा बनानै गय जरा फाथै जरा मान बरायनानै गोथार फलमल फिथाइ सामथाइ बिबार बिलाइ सोरां जोंथि आलारि बाथि फोजोंनानै आलो आलो दिनै आर'ज खालामनानै दिनै रायजो राजा दिनै दामनायगिरि देंखोगिरि लानानै दिनै सिफुंनि सेरजानि देंखो दिनै रिंसार होनानै आरो दिनै रायजो राजा दिनै गामि जोंनि हास्रा गामि होननानै बुंदों बे गामिनिफ्रायबो जों आरो खाथि खाला जेसेबां गामि दालाय दङ बेनिफ्रायबो जों दिनै गासैखौबो हांख्रायनानै आरो जों दिनै डिमाकुसि दिनै गासै दिनै बाथौ आनसलिकनिफ्रायबो जों दिनै बेखिनिखौ जों लिंनाय लेखा मोनबोनो हाबाय आरो जों दिनै डिस्ट्रिक्टआ जोंनि उदालगुरि बे उदालगुरि डिस्ट्रिक्टखौ लानानै फोसाबना होनांगोन होनना बुंबाय बे लेखायै जों दिनै फोसाबफैबाय दिनैनि हाबाफारिया जों गोथार गोसोजों दिनै जेरैबायदि लोब लोब फैनानै नैबे दिनै बिर दैमालुनि सावसुफोरखौ जों दिनै जेरैबायदि सिबिबाय जेरैबायदि दिनै जों आर'ज खालामबाय बेखौ नोंसोर रोखायै गासैखौबो दिनै नुसारलांबाय आरो दिनै मिथिसारबाय होननानै जों गोसो गोरबोआव दिनै अराय जोंनि गोरबोनिफ्रायबो दिनै आइ आफानिसिम दिनै खुलुमनाय बोर जासिहरबाय दिनै जोंनि गोसो गोरबोनि अननाय दिनै आशीर्बाद जासिहरबाय हारिखौ खौसे खालामनो थाखाय जाथिया खौसे जानो थाखाय बयबो जानजि खानांगोन बयबो सुजिनांगोन आरो जोंनि सिबिनायजोंनो जोंनि दिनै बावनायजोंनो आफा इसोरनि बोराइ बाथौनि गोजोनजोंनो अरायबो जोंनि जाथि दिनै हारिया दिनै थांनानै थानो थाखाय खौसे जालांगोन आरो दैदेनगिरि बिजिरगिरि दिनै जोंनि दिनै
गेदेमाफोरा जेरैबायदि मदद खालामदोंमोन बे मदद खालामनाय लेखासो जों दिनै बेयाव नुजाफैनो हादों जोंखौ दिनै गारि मथर हेफाजाब होलांदों आरोबाव जेसेबां बावथाय जेसेबां दिनै जोंनो दिनै जेसेबां दिनै खरसा पाति बिसोर दिनै हेफाजाब खालामदों बे हेफाजाब खालामनाय लेखायै जोङो दिनै नुजाफैनो हाबाय बे खौसेनि हाबाफारिखौ जों मावनो हाबाय बेनि थाखाय जों गोजोननाय थाबाय आरो जोंनि न'खरनिफ्रायबो गथ' गथायखौ लानानै जों बिसि फिसाय खौसेयै आलो गोजोन आरो जों दिनै जेसेबां दिनै इसोरनि फोरमायनाय आरो इसोरनि गियानखौ लानानै आरो फोसाबावनो लांनो हायो आरो हारिखौ गेरेमसा खालामनो हायो जातिखौ जों जौगालांनो हायो बिनि थाखाय जों आरो इसोरनि बोर मोनबावगोन होननानै जों आसा फारिनो थायो आरो जोंखौ दिनै जाति दिनै हारिनि गेजेराव दिनै गिदिर गिदिर सुबुंफोरा मेलेमजिबिफोरा आरो दिनै अनसायहरो आरो जोंखौबो नायहरो आरो बिसोरबो दिनै बिसार आसार खालामनानै जोंनि दिनै जाति हारिखौ दिनै फसंलांनो थाखाय बे हारिखौ दिनै खौसे खालामलांनो थाखाय जोंनि दिनै बे भारताव दिनै उदांस्रिया रायजो जानो थाखाय जों दिनै आलो गोजोन जोंनिफ्रायबो दिनै बेखिनिखौनो आरज गाबहरो जों जेसेबां दिनै दुखु खस्थ' सहायनानैब्लाबो जेंना जेथोखौ सोरखिनानैब्लाबो दिनै मदद खालामनायनि लेखा नैबे डिमापुर माइबुंनि दिनै बायखोन्दा नोगोराव जों दिनै फैनानै बिसोर दिनै नै डिमापुर नोगोरनिबो जेसेबां बिसोर दिनै मददगिरि दिनै गेदेमाफोर जोंखौ दिनै जोंनिफ्राय दिनै जेसेबां जगाजग खालामनानै बिसोरखौ दिनै बुंहरबाय बे लेखायैनो जोंखौबो आलो आलो दिनै जोंखौ दिनै हेफाजाब खालामनानै जोंखौ दिनै मदद खालामबाय बेनि थाखायबो जों दिनै गेदेमाफोरनिसिम जों खुलुमहरो आरो जोंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय मान जासिहरो लोगोफोर नै दायो जों गासैबो नागालेण्डनिफ्राय सफैबाय न'सिम ओमफ्राय नै न'आव फैनायनि सिगां एसे आरो मदाय होबावनाय माने खला होबावनाय दंबावो एसे फुजा थ' गासैखौबो खालामनानै दायो न'आव हाबनायसै आरो थ' नै नायदो सोलिगासिनो Abu.